पिएफनि एमएलए हिसाबै आङो जेबायदि खामानि मावनो नाजाबाय थादों बेखौ आं बुंनानै लानांगौनि खोथा गैया। रायजो राजा समाजनि मोनफ्रोमबो दल संगठननि नोंथांमोनहा मतामत लानो हागोन, सोंनो हागोन। आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जेसेबांखि सुजुग सुबिदा गैया मानो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनिफ्राय नारा नाथा नाजानायनि गेजेरजों डेभेलपमेन्टनि सुजुग सुबिदाखौ आङो लाबोनो थाखाय सेस्था खालामगासिनो दङ। गोबाङाव जाफुंनाय जादों। दासिम जे जाफुंदों बेखौ लानानै आंहा गोजोननाय दङ आरो माखासेफोर मोननांगौ दंबावो बेबो थाबैनो जागोन आरो बेखौनो आं दिनै रायजोफोरनि गेजेराव लानानै मावबाय थादों। रायजोफ्रा जथेस्थ' बेजों सेटिसफाइड जादों, सन्तुष्ट जादों आरो डेभेलपमेन्ट खामानि मावनायानो जों सायख'जानाय एमएलए एमसिएलए बा बिजाथिफोरनि साफ्रोमनिबो दायित्व। रायजो राजाफोरनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय मावनो होननानैनो राजनितियाव दिनै जोङो ओंखारदों आरो बेयो जोंनि दायित्व कर्तब्य धर्म आरो बे दायित्व कर्तब्य कर्म धर्मखौ आं पालन खालामलांबाय थागोन। रायजोफोरनि डेभेलपमेन्ट मावनायानो आंनि मोनसेल' एजेन्डा आरो सुख शान्ति रायजोफोरखौ माने निरापत्ता होनाय बे आंनि एजेन्डा आरो बे एजेन्डाखौ लानानै आं खामानि मावबाय थागोन। थारैनो दिनैनि दिनाव आं मोनसे गोलाव हाबाफारि लानानै फुंनिफ्रायनो न'निफ्राय ओंखारदों। प्रथम आङो रामफलबिल क'क्राझार रडनिफ्राय जागायनानै आंनिनो जोनोम गामि बानुगाव गामिजों हाबलांनानै सालबारि बुथियाफारा गामिखौ नांहैनाय बा बे गामिखौ बारलांनाय मोनसे आरआइडिएफनि 3 किल'मिटार 900 मिटार लामाखौ लुफुंनायनि बा बानायनायनि नामाव मोनसे अन्थाइ खाम्फा गायसनबोदों। बेवहाय गोबांथार रायजोफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बयबो रायजो राजाफ्रा मोजां मोनदों। बिनि उनाव आङो आंनि 29 नं क'क्राझार समस्तिनि सिङाव थानाय सेरफांगुरि फकेराग्राम रडनिफ्राय हगमाबिल गामिसिम हाबलांनाय मोनसे लामा दङ, खोब दरखारि लामा। बे लामाया 1 किल'मिटार 700 मिटारमोन। बेखौबो लुफुंनायनि नामाव जिहेतु आसामनि मुख्यमन्त्रि फकिपद निर्माण आसनिनि सिङाव मोनसे स्किमखौ सेंसन खालामनाय जादों आरो टेन्डार जाखांबाय। बेनिबो मोनसे अन्थाइ खाम्फा गायसननाय रायजो राजाफोरखौ लानानै खालामदों। बेनि उनावहाय जोंनि सेरफांगुरि सियालमारि रडनिफ्राय जागायनानै बालाथं आरो बालाथंआ हाजारकिया रड आरो सियालमारि बाजाराव नांफैनाय मोनसे पिडब्लिउडि लामा लुफुंनायनि नामाव अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों आरो जोबथारनायाव ब्रैथि लामा हिसाबै नैबे इस्लामपुरनिफ्राय थाइगिरगुरि गामि गेजेरजों हाबनानै थाइजौगुरि गामिसिम नांहैनाय बे लामाया खोब दरखारि लामा आरो बेजोंनो बे हाग्रा ओनसोलाव गामि फाथिनानै थानाय जोंनि गोबां रायजो राजाफ्रा गोबां गामिया गोबां ओनसोला थांलाय फैलाय खालामबाय थायो आरो गोबां जोंनि फंबाय बिनानाव सात्र साथ्रि जोंनि गार्जेन बिब' बिनानावफ्रा बे लामाजों थांलाय फैलाय खालामनायाव आं नुनायाव दैज्लां बोथोर समाव बिथांमोनहा गोबां आख' फाख'आव उसुबिदायाव गोग्लैनाङो, खस्थ' मोननाङो। जोंनि फंबाय बिनानाव सात्र साथ्रिफ्रा लामा ससेनिफ्राय बिथांमोनहा माने हाब्रु दैब्रु जानानै थांफिननो गोनां जानाय बेबायदि मोनसे गोबां उसुबिदाखौ आं नुदों आरो बेखौ थांनाय दैज्लां समाव आङो स्वयं गावनो फैनानै आंनि मेगनजों नुनायलाय आं बे लामाखौ जेरैखि जाया मावनायनि मोनसे थांखिजों बावहाय आसाम गभर्नमेन्टनि फकिपद निर्माण आसनिनि गेजेरजों मोनसे सेंसनखौ होनाय जादों। दा टेन्डार जाखांबाय, थाबैनो बेखौ बानायनायखौ आराम्भ खालामसिगोन आरो बेनिनो अन्थाइ खाम्फाखौ दिनै बाव बेखेवफैनाय जादों। बे ओनसोलनि इस्लामपुर, जोंहा थाइजौगुरि, सौरायदाखा, माने नैबे थाइगिरगुरि, महेन्द्रपुर बेफोर ओनसोलनि जोंनि साउथ दंनिया प्राइमारि कमिटि बिपिएफनि सिङाव थानाय जेसेबां कर्मि रायजो राजाफोर दङ बा गुबुन गुबुन दल संगठनफोर जायफोर दङ जोंनि हान्जायाव थानाय हान्जायाव गैयै बिथांमोनहा लामा जानायाव बयबो गिलु फालु मोजां मोननायखौ फोरमायनो थाखाय दिनै बेवहाय बयबो बाहागो लाफैदों। हांख्रायहरनाय बायदियै बिथांमोनहा माने दिनै मतामत होदों जे बे लामाखौ लुनाया बानायनाया बिराद मोजां जाबाय, बे लामाखौ जोंनो बयनोबो नांगौ, बे लामाखौ खालामनानै दिनै जे बानायनो थाखाय आगान सुरदों बे मोजां जादों आरो उनावबो बेबायदि गोबां लामा दं, बेफोर लामाफोरखौ मावनायनि हाबाफारिखौ लानो थाखाय आंखौ खावलायदों। आङो खोथा होदों जे जोंनि बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि माने जेसेबां बे ओनसोलनि आख' फाख' बा उसुबिदा जानानै थानाय समस्याफोर दङ हानायखिनिखौ एमएलए हिसाबै सम थासान्दियाव आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जेसेबां पुजि मोनो बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरखौ लानानै मावनो थाखाय बिथांमोननि सुबिदा खालामनानै होनो थाखाय आङो जेब्लाबो माने गेबें गोसोजों आवगायबाय थागोन, खामानि मावबाय थागोन। बे हाबाफारिखौ आं आखायाव लाबाय थागोन, बेखौनो आं दिनैहाय रायजोफोरनि सिगाङाव फोरमायदों। आसाम एसेम्ब्लिया थांनाय 5 थारिखनिफ्राय सोलिगासिनो दङ आरो फैगौ 12 थारिख खालि आसाम एसेम्ब्लियाव जे बोसोरसेनि थाखाय जे मोनसे बाजेट बानायनाय जायो
बे बाजेटखौ ओइदिनखालि हाउसआव प्लेस खालामगोन दाखिल खालामगोन आरो बे बाजेटखौ दाखिल खालामनायनि उनाव जों बाजेटखौ फरायनानै बा बाजेट स्पिचखौ खोनासंनानै मिथिनो मोनगोन जे देग्लाय आसाम गभर्नमेन्टआ जौगाखांनायनि नामाव बबे बबे बिथिङाव बबे बबे बिफानाव बेसेबां थाखा हमनाय जादों आरो बेफोरनि गेजेरजों जोङो मा मा मावनो हायो बे गासैबो बाजेटआव बेरखांगोन आरो बेखौ जोङो जेब्ला जोंनि एमएलएफोर बा जोंनि सुबुंनि थान्दै जायफोर दिनै एसेम्ब्लियाव दङ बिथांमोनहा गावबागाव समस्ति उन्नयननि थाखाय बिथांमोनहा स्टाडि खालामनानै बे बाजेटनि गासैबो खाबुफोरखौ लानायनि थाखाय जोङो माखासे राहा लामा लानांगोन आरो गावनि समस्तिनि बा आंनि समस्तिनि जौगाखांथारनांगौनि खामानियाव बबेबा मावथारनो गोनां गोबां जुदि इम्परटेन्स थानाय खामानि दङबा जे जिनिसा बाजेटआव मावजानायनि खुनु लामा नुनाय जायाखै बेखौ हाउसआव एसेम्ब्लि सिङाव दैखांनानै जाहाथे आसाम गभर्नमेन्टआ नोजोर होयो बा बेनि थाखाय उननि बेलायाव फान्ड हरनानै खामानि मावनायनि बेबस्थाखौ जाहाथे खालामो बेखौ आङो दिनै फैगौ बाजेट प्लेस खालामनायनि उनावहाय माखासे मावथारनांगौ खामानिफोरखौ आं लिस्ट आउट खालामगोन आरो बेनि थाखाय उनाव जुदि आसाम गभर्नमेन्टनि खोमायाव सोनांगौ जायो आसाम गभर्नमेन्टनि दृष्टिगोचर खालामनांगौ जायोबा दाबि दावा खालामनायनि गेजेरजों हाउसआव बेखौ दैखांनो थाखाय आं साखाफारा जोङो नैबे बाथ्राखौ जेखि हान्जायाव थाया जेखि दल संगठन खालामा बयबो सिखार जानांगोन थांनाय 15 बोसोरनि बिपिएफनि हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारनि आमोलाव गोग्लैसोनानै थानाय बिटिसि ओनसोलनि खना खनला मोनफ्रोमबो गामि मोनफ्रोमबो ओनसोलाव जेरैबायदि जौगाखांनायखौ जोङो नुदोंमोन बेखौ लानानै थारैनो बिटिसि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा बयबो गोजोननाय दं आरो हाग्रामा महिलारिखौ बे खारनावनो रायखाङो बिटिसिआव बिपिएफनि सरकारखौ बे खारनावनो रायखाङो जे बिपिएफनि सरकारनि आमोलाव जेरैबायदि डेभेलप जादों सारा आसामाव भारतनि खुनु जायगायाव बेबायदि डेभेलप जायाखै दा बेबायदि डेभेलपआ अरायबो जाहाथे थाबाय थायो जाबाय थायो बेखौ बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा लुबैयो खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया जाबाय मा दिनै बिटिसिआव जायफोर सरकार दङ बिथांमोनहा हाग्रामा महिलारिया जेरैबायदि स्पिडआव डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावदोंमोन जेरैबायदि अनजिमानि डेभेलपमेन्टनि आसनिफोरखौ बिथाङा रायजो राजाफोरनो होनो हादोंमोन बेबायदि डेभेलपमेन्टनि आसनिफोर आरो बेबायदि डेभेलपमेन्टनि अनजिमाखौ दिनैहाय मावनानै होनायखौ जोङो बिटिसि गभर्नमेन्टनि दारैहाय आथिखालाव नुनो मोनाखै जायनि थाखाय दिनै तुलना खालामनानै नायदों जे हाग्रामानि आमोलाव जे जादों बेनि बादै आथिखालाव बेबायदि जेबो जायाखिसै निराश जादों रायजो राजाफ्रा डेभेलप जायाखै जेबो मावनो हायाखिसै रायजोफोरनि गांनाय उखैनाया सुफुंनाय जायाखिसै लामा सामा थिग जायाखिसै नै बेफोरखौ दिनै रायजो राजाफ्रा अपेनलि गावसिनि खुगाजों बुंनानै मोनसे माने गावसिनि निराश जानाय गोसो बायनायखौ फोरमायदों आरो बेनो फोरमान जे बिपिएफ हान्जाया सरकाराव थानाय समाव जेरैबायदि मावदों बेखौ रावबो मावनो हायाखै आरो दा सरकाराव गैयाब्लाबो बिपिएफनि एमएलए हिसाबै आङो जेबायदि खामानि मावनो नाजाबाय थादों बेखौ आं बुंनानै लानांगौनि खोथा गैया रायजो राजा समाजनि मोनफ्रोमबो दल